खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना। नै जों दानिया थांनो ओंखारदों आरो बिजिनिथिं ना, बिजिनिथिं फुजा हैनो थांनो ओंखारदों आरो जोङो। नै फुजा आरि होखांनानै एसे प्रसाद मेथाइ लांदोंमोन नालाय, मेथाइफोरखौबो एसे राननानै जाहोनो नागिरबाय आरोना। नै सिंस्रि ओमफ्राय दा गैथ'वा। फुजा आरि होखांनानै आइमोननाव हाबलांनोसै आरोना। गिदिर गिदिरथार। आरि लोंखांनानै एसे बैग्रि खननोसै आरो, बैग्रिया न'आव लांनो थाखाय नै बैग्रि खननो नागिरबाय। दे खन यासमिन दे। बिदिखौ नाङा, गोथांखौ नाङा। लाला बेबो मोजांथ'। ओंखामबो हाखु दाखु जालाबायनानै फैबाय आरो, नै उखैबायमोन नालाय। जादों यासमिन। आरो मा दंबावो? दंखायो नोंसिनाव ने? दंखायो। जाखां लोंखां थांनो ओंखारबाय आरोना। नै आलासिबो लानानै थांफानोसै आरो, जोंहानि फंबायनि फिसाजो ओमफ्राय बिब'नि फिसाजोखौ। लासै सिट बेल्ट गान दे। दे दे गाखोनांगोन। फैदो फैदो।